भिडिअ बानायनो फैनाया जा मोनालायबाय आरो ओमफ्राय जों दा थांफिननोसै। हेलो एवरीवन, आंनि बे गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायनाय थाबाय। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो ब्लग भिडिअ लाफिनदों आरो बे भिडिअ दानिबो नंबावा, एसे सिगांनि आमथिसुवा फोरबोनिमोन आरोना। ओमफ्राय फुङावनो जोङो आमथिसुवा फोरबोनि मुङावहाय खान्थाल फिथाइ जानो होननानै खान्थाल लानानै फैबाय जोङो। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो बिदिब्ला नायलांबाय थादो। नै लोगोफोर, जों दा न' सफैबाय। ओमफ्राय जों दा खान्थाल फिथाइ दाननानै जानोसै। ओमफ्राय जोंनिया नै खान्थालखौ माबोरै दानो माने माबोरै दानो माने माबेबा जायगानिया बेलेग बेलेग दाननाय जायो नालाय। सोरबा सोरनियाबाथ' बे सानि बिगुरखौ दानग्रोनानैसो सिंनिखौ दाननानै जायो। ओमफ्राय जोंना बिदि जाया, बिदिबा दाननानै जाया आरो माने जोंनिया खनसे लागैनो खान्थालालाय आथा मास थानो 하틀리 ओमफ्राय जों दा बेरायनो थांनो नागिरदों आरो हाजोथिंजाय। ओमफ्राय नोंथांमोना जों बहा बेरायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नै ओमफ्राय लोगोफोर, आंहा जा बिजि आरो फन रायज्लायनायावहा। ओमफ्राय आं हाजोआव मानि थाखाय थांनो नागिरदों, मानि थाखाय बेरायहैनो नागिरदों नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थायो अब्ला मिन्थिगोन। थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय दिनै सान्दुंआबो जा बायदि गोसाखामोन आरोना। ओमफ्राय बेखायनो भिउखौ जा मोजां नुदोंमोन। हनै लोगोफोर, नायहरनायसै न'आ मालाय इमान समायना। जोंफोरालाय माला बेबायदि न'आव थानो मोनगोन नै, एथ' समायना न'। नै सिगां साइडनिफ्राय देखायनानै होबाय आं।
बानायनो फैनाया जा मोनालायबाय आरो ओमफ्राय जों दा थांफिननोसै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि बे रिल्स भिडिअ'खौ नायाखैबा थांनानै थाबैनो नायहैदो आंनि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय। बहुद सिगाङावनो होबाय आं बे रिल्सखौ ओमफ्राय मेथाइखौ होफैनाय जायासै मानोना माबेबा मेथाइआ कपिराइट फैयो नालाय बेनिखायनो आङो मेथाइखौ होफानाय जायासै। भिडिअ बानाय माला मोनाखौ पात्ताखौनो मोनलायलायासै। ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै न' फारसे।